बिना रानिया थाङा होनगासिनोमोन लोगोफोर हटेलाव दिनै फैसा बुरजा मोननायखाय थांनो ओंखारगारबाय जि बोराब दोनखो जा बिना रानिया हटेलाव थांनो बादोंमोननो बेसेराया दिनै सानदे बा मन फैसा जाबाय बा फैसायानो मोनोना wah पैसा माथो दिनै पकेटाव थाङा होनदोंमोन आसोला फैसा मोननायखाय ओंखारबाय आरो मेथाइ जानो फैसा मोननायखाय ओंखारगारबायलै प्लटनो पकेटाव थाङा होनगासिनोमोन फैसा बुरजा मोननायखाय ओंखारबाय खैटाका जाखो खनसेलाय बा नै 30 फैसा सानगासिनो माला बिना रानिया 50 30 80 180 बा इमान बुरजा जाबाय बेसे जाखो 180 मा जागोन 180 दो थाङा मोननो भकेलाव नुवा भकेलाव दिनै थाङा मोननो फैसा बुरजा मोनबाय नालाय ओंखारबाय मेथाइ जानो दे बयसो खादो दे त्रयार' थांनो बानाया थांनांबाय मेथाइ जानो फैसा एसे होनानैसो एकदम बुरखाय हेगारहरनो हाबाय थाङा होनगासिनोमोन भकेलाव थांबाय बिना रानिया